खुलुमबाय बयखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय बाखि दिनफोरावहाय हिन्दुनि ब्राइडेल फट'शूट खालामबाय थायो थ' दिनैयो ख्रिस्टियाननि खेबसे ब्राइडेल फट'शूट खालामनो थांगासिनो दङ माने गुबुननिसो आरोना प्रजेक्टआहाय आंखौ इनभाइट खालामनायलाय आं दा ख्रिस्टियान ब्राइडेल फट'शूट खालामनो थांगासिनो दङ प्रफेशनेल मेकआप आर्टिस्ट बिथां सनाम ब्रह्मआ लेंहरदों थ' ख्रिस्टियान ब्राइडेलावहाय माबायदि लुक्स फैयो नोंथांमोनाबो भिडिअनि गेजेरजों नायलांब्लानो जाबाय आं एक्साइटेड मानो होनबा आंनि फार्स्ट टाइम नालाय बे ख्रिस्टियान ब्राइडेल फट'शूटआ नायनायसै माबायदि लुक्स फैयो आंखौ लांफैग्राफ्रा बै एसे सिगाङावसो दङनो आं थाग्राखौहाय कनफिउस जादों आं दा थाबायलांगासिनो दङ सान्दुं गोसाथार ओमफ्राय मानसिफ्रा आंखौहाय अबावबा थांबा माबा मोनसे खामानि मावबा डिउटि गैया नामा डिउटि खालामाखै नामा होननानै सोंबाय थायो आरोना सोरबा सोरबा साफा सानैफोरा ओमफ्राय बिदि नङा डिउटियाथ' आंना सानफ्रोमबो थायो ओमफ्राय माब्लाबा उफाय गैथ्राबा आङो आउट पास लायो ओमफ्राय दिनै आङो 2टासिम डिउटि मावखांनानैसो नैबे खामानियाव ओंखारबोदों डिउटिखौथ' मावखानांगौ एभरिडे गखाया माबा मोनसे खामानि दंबाबो डिउटि मेनेज खालामनासो थाङो बेरायदों फट'शूट खालामदों बेबादि नङा आरोना डिउटि मावखांनायनि उनावसो थाङो जा खामानि लायो बै एसे सिगाङाव बैजों गिदिंनांगौ जायो बेनो जों दा मेकआप आर्टिस्टआ सनम बसुमतारीमोन ना ब्रह्मसोनो आहा थ' जायगासिम थांबाय थानोसै जों जाय जायगायाव फट'शूट खालामगोन बे जायगायाव सफैबाय बेयो क'क्राझार टाउनावनो बेहाय मोनसे रेस्टुरेन्ट दङ बे सिङावहाय बेनिफ्राय मोनसे रुमा खालि दङ आरोना ओरैनो दा जोङो फट'शूटखौहाय रेस्टुरेन्ट सिङावनो लागोन बेवहाय सोरखि केब लिरनाय दङ जेडि र'ड क'क्राझार दिनैसो फार्स्ट टाइम हाबदों आंबो माबायदिथाय नैबेथ' खालि रुमा खालि बेयाव स्टुडेन्टसबो लाखिदों दिनै स्टुडेन्टसफ्रा साथामल' फैदोंनो ओमफ्राय बाखिफ्रा सोलाबाखै बिरे थांनायानि गोसोआ नोंनाव गोजौ गोजौ जोमैनि दाउजों बिरफाना थाङो नोंखौ सानना आङो लोगोफोर आं ख्रिस्टियानजों हाबा जानोसै होननाय जासे जेम्स खांनाया कमप्लिट जाबाय दिनै बिराद गोबावनि उनाव आइलेन्स लादों आङो लोगोफोर माबायदि नुदों माबा मावजिनि मेगन थांबाथाय सुबाय नामाथाय मिथिला फट'आव मोजां नुबानो जासिगोन आरो जायखिजाया खानायखौ बानायसिगोन हेयारस्टाइल मा बानायगोन खारलि ना एक्सुवेलि आंनि अरिजिनेलाहाय खारलियानोखा ओमफ्राय साइज नुयोना बै गावनि निजा खारलि ओमफ्राय टेम्परारि खारलिया एसे स्टाइलिश जायो आरो खारलिनिफ्राय स्ट्रेट बानायनानै आरो दा फट'शूटनि थाखाय खारलि बानायफिनलायदों जावलिया बाराव नोंनि खानाय बिरग्लांना होयो खाथियाव थाबानो आंनि बेसे मोजां नाङो जावलिया बाराव नोंनि खानाय बिरग्लांना होयो गिनाय मोनो आङो नोंखौ नों बुनो होसोयो सिमाङावबो नों फैयो आंखौ नों सिगियो अननाय आंनि होनो नोंखौ नायगिरदों आं गोसोआव सिमां नुना नों मेकआप हेयारस्टाइल कस्टिउम गासिबो कमप्लिट जाबाय नै आयौ नुलाहाय ससेल नुबाय माबायदि नुखो लोगोफोर बिथां सनाम ब्रह्मआ बिराद खस्थ' खालामनानै गरमबाबो खस्थ' खालामनानै देलायहोबाय कमप्लिट जाबाय दायो
फट'शुट स्टार्ट खालामनोसै मुझे लगा यहाँ पे करेगा बबेयाव रेस्टुरेन्ट सिङाव हाबबोबाय नै गोजौआवहाय सान्द्रि संग्राय बेबादिजों डेक'रेसन खालामनानै दोनदों बिराद मोजांनो लाइट्सफ्राबो नै बरियाके ओमफ्राय नै बेवहाय बर' हिन्जावफोर जि सोंनाय बेबादि ओमफ्राय नै बेवहाय वालावहाय दारहा रायदोंजों हेबनाय ओमफ्राय बैफोरो हुकेन बावखा मा होनोमोनथाय बुरजा दं बेबादिनो ओमफ्राय बैयाव न'आवहाय नै बे दंफांनि थुख्रा जिरायग्रा नेचारेल ओमफ्राय नै बे न'आथ' थोरिनि जाहैबाय गोदो थोरिनि न' थासैमोन ना ओमफ्राय नै बे जेखाइ ओमफ्राय नैबे मा बेखौ सिनायासै आङो ओमफ्राय नैबे खफ्रि ओमफ्राय नैबेबो जेखाइ बिनिफ्राय नै बियो लाव गोराननि लावखौहाय फोराननानै बिनि मोदोमफोरखौ एरख'नानै बेखौहाय बेबायदि खालामना दोनोमोन ना गोदो खारै माबा माबि सोना दोनोमोन लावख्रा ना मा होनो बेखौ बावलायलांबाय लेखायाव सिगां मा होनोमोनथाय दाथ' फरायनाय गारनायाबो गोबावसै नालाय नै बियो सामब्राम गुफुर जुखाम ओमफ्राय मैगं दोनग्रा खादा थफसि ओमफ्राय अगदाब बेयो माने ओंखाम संग्रा इसिं न'मा न'बो होनोमोन माने बिथांमोना बर'नि माखासे आसार खान्थिखौ बेरखांहोनानै दोनदों आरोना जोंनि बर'फ्रा जिउ खुंनायाव बाहायग्रा आइजें आइलाफोरजों साजायनानै दोनदों बिथांमोना रेस्टुरेन्टखौहाय बायदि बोहैनाय दै जिङाव दे ये है हमारा कैमरा मैन भैया जी क्या नाम है आपका कार्तिक क्या लिखते हैं कार्तिक बैसो निजिरा बायदि बोहैनाय दै जिङाव गेलेनो सानो नोंजोंनो अननायनि जायगाया लासै आङो नोंखौ जिउनिनो साननानै अननाय आंनि होनो नोंखौ नागिरदों आं गोसोआव सिमां नुना नोंखौनो बिरे बिरे थांनाय आंनि गोसोआ नोंनाव गोजौ गोजौ जोमैनि दाउजों बिरफाना थाङो नोंखौ सानना आङो जाबाय फागोला माथो थाङो आंनि समा हमनो आंहा